बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा गोख्रों सोंखारिदों। बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर गोरोबथाखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि उनावनो बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजोआवबो गोबां अर जोंखांनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ बुंदोंमोन आं बायदि जुदि साथाम साब्रै सुबुं थायोब्ला बिटिआर गोरोबथाखौ सावगोन होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंदोंमोन। आरो बे बाथ्राखौ दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफ्रा गोबां सोंखारिनायखौ मोननाय जादों। आरो बिटिआरखौ सावनायनि बाथ्रा बुंनायनि सायाव सनितपुर रायजोनि एबा सनितपुर जिल्लानि रायजो राजानि बिखायाव अर खामनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ गोबां बाथ्रा सोंखारिबोबाय थादों। बेनि गेजेराव दाखालि बावैसो बिटिआरखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर गोरोबथाखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो गोबां बाथ्राजों सोंखारिदोंमोन बिटिआरनि गोरोबथाखौ लानानै। बेखौ लानानै सनितपुरनि रायजो राजाफ्रा अमर सिंह ब्रह्मखौ फिननाय होदों। आरो अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनि बे खौरांनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंना लानाया गोनांथार होननानै जों साननानै लायो। अमर सिंह ब्रह्मनि बिटिआरखौनो सावनो नागिरनाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर' रायजो राजानि बिखाखौ खामग्लिहोदों बुंदों सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा। अमर सिंह ब्रह्मखौ गोख्रों बाथ्राजों बुंदों सनितपुरनि रायजो राजाफ्रा। आरो अमर सिंह ब्रह्मखौ सनितपुरनि रायजो राजाफ्रा फोरोंना हरनो बातासिपुर दिकाजिलाव लिंहरदों। बे समाव फोरमायबावदि सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ सनितपुर जिल्लायाव लिंहरदों आरो बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै मोजाङै फोरोंना हरगोन होननानै सनितपुरनि रायजो राजाफोरा चेलेन्ज खालामदों। बे समाव बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ सनितपुर जिल्लानि रायजो राजानि बे बुंनायखौ खोनासंना लानाया जोबोद गोनांथिथार होनना बुंनांगोन। मानोना बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ साननैसो सिगां बिटिआरखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानै सनितपुरनि रायजो राजाफ्रा गोबां सोंखारिदों आरो दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंसो सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गोबां रायजो राजाफ्रा बिटिआरआव हाबसननो मोनसिगोन एबा बिटिआरआव थानो मोनसिगोन। थांनाय साननैसो सिगांसो केबिनेटनि गेजेरजों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 47टा रेभिनिउ भिलेज, एफआरसि भिलेज आरो फरेस्ट भिलेजखौ बिटिआरआव सोसननाय जासिगोन होननानै फोसावनाय जादोंमोन। आरो बेनि उनावनो बारग' बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानै सनितपुरनि रायजो राजाफोरा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ सनितपुराव लिंहरदों आरो सनितपुरनि रायजो राजाफोरा बातासिनि रेल स्टेसनाव खाथियाव नेनानै थागोन आरो मोजाङै फोरोंना हरगोन होनना बुंदों। मानो होनना बुङोबा गोबां मुंख्लंनि गेजेरजों 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि थैनि बेसेनजोंसो बिटिआर गोरोबथा जादोंमोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव। आरो बे जारिमिनारि गोरोबथाखौ बारग' बियो सासे मेलेमजिबि बर' हारिनि सासे दैदेनगिरि, सासे मेलेमजिबि बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर गोरोबथाखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो बिनि उनावनो बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बिथांनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। मानो होनबा बर'नि गेजेराव गासै 3 गोरोबथा जानानै थांबाय। बिएसि गोरोबथा, बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। बर'नि मोनफ्रोमबो गोरोबथाया मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजोंसो मोननो हानाय जादोंमोन। नाथाय बेखौ सावनो एबा सावनो हानाय रावहाबो गोहो गैया होननानै गोबां रायजो राजाफोरा सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ सनितपुर जिल्लायाव लिंहरदों आरो चेलेन्ज खालामदों। जोंनि सनितपुराव फै, जुदि अमर सिंह ब्रह्मआ गोहो दङब्ला जोंनि सनितपुर जिल्लायाव बे बाथ्राखौ जोंनिसिम बुंफै होनना बुंदों। आरो अमर सिंह ब्रह्म जा ब्रह्म टाइटेल, बे ब्रह्म सोदोबखौ सोरनिबाफ्राय बायनासो लानाय नामा होननानै सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा फोरमायदों। आरो बिथांनि टाइटेलावहा सन्देह दं होननानै गोबां बाथ्राजों सोंखारिदों बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ। बे समाव जों नोंथांमोननो दिन्थिलांगोन सनितपुरनि रायजो राजाफोरा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों जों नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर गोरोबथाखौ सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो गोबां बाथ्रा सोंखारिदोंमोन बिटिआर गोरोबथाखौ लानानै। बेखौ लानानैनो सनितपुरनि रायजो राजाफोरा अमर सिंह ब्रह्मखौ चेलेन्ज खालामनानै सनितपुर जिल्लायाव लिंहरनायखौ नुनो मोननाय जादों। अमर सिंह ब्रह्मनि बिटिआरखौनो सावनो नागिरनाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर' रायजो राजानि बिखाखौ खामग्लिदों होननानै बाथ्रा एबा दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना मिथिगौ बर'नि गेजेराव गासै 3 गोरोबथा जानानै थांबाय। बे गोरोबथायाव मोनफ्रोमबो गोरोबथाया बर'नि जारिमिनारि गोरोबथा। बिएसि गोरोबथाखौ 1993 मायथाइयाव खालामनाय जादोंमोन। बिटिसि गोरोबथाखौ
2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव खालामनाय जादोंमोन बिटिआर गोरोबथाखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव खालामनाय जादोंमोन आरो बे मोनथामबो गोरोबथाया जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो एबा साफ्रोमबो मुंख्लंनि थैनि बेसेनजों मोननाय जादोंमोन बेखौ बयबो मानिनांगोन आरो मिथिगोन अमर सिंह ब्रह्मखौ गोख्रों बाथ्रा बुंदों सनितपुरनि रायजो राजाफ्रा बे समाव सनितपुरनि रायजो राजाफ्रा अमर सिंह ब्रह्मखौ माबायदि सोंखारिदों आरो माबायदि चेलेन्ज होदों बे खौरांखौ बारग' बिउ अमर सिंह ब्रह्म बिथाङा नायनाया जोबोद गोनांथार होनना जों सानना लायो बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनिसिम एसे आगोलाव सोंनाय जितु सोरबा ब्रह्म बिअनो बिथाङा अमर सिंह ब्रह्मनो टाइटेलनि सायाव एसे कनफिउजन दङ आंहा बिथाङा ब्रह्म टाइटेलखौ हयथ' बायना लानो हागौ सन्देह जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जितु बिटिआर एकर्डखौ सावनो ओंखारलायनाया बिराद मोनसे लाजिथावना बाथ्रा जादों बिथाङा सासे आसलते बर' हिसाबै बर'नि फिसा होननानै बिथांखौ साननाया एसे सन्देहजनक जागोन मानो होननानै बुङोब्ला जे बिथाङा सासे बिअ जालायलायनानै बियो बबे खनायाव एरसोना दं बबे हासुङाव दंमोन बिलाय दिनै बिटिसिनिफ्राय बिएसिनिफ्राय बारग'लांनायनि उनाव दिनै जों बिटिआर जानायनि उनाव बे सनितपुर बिस्वनाथनि मानसिया एसे जिरायनो मोन्दों एसे रेजें जादों बिटिआर सुक्तिनि उनाव बेखौ बिथाङा नुवाखिसै नामा एथ' थैना दंमोन बिथाङा सनितपुराव थानाय बर'फ्रा बर' नङा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बर'नि थाखायल' बे रायजो नामा बर' हिसाबै जों सनितपुर बिस्वनाथ आरो बे लखिमपुराव बा बे गहपुराव थांना थायाखै नामा जुदि थादोंब्ला बिथाङा नुफेराखै नामा आरो मा हालोदाव थांनानै दं बिथाङा बेखिनिखौ मानो साननो हायाखै सासे बिअ अफिसार जालायनानै बिथां बायदि सासे बुरबगा अफिसार जानायनि खुनु लायगानो गैया बिथाङा मा भाखा बुंनो बेखिनि ओंखायनो आं रागा जोंदों बिथाङा आंखौ नागिरना फैथो हायोब्ला आं बे ढेकियाजुलि स्टेसननि खाथियावनो दङ आं रबिन्द्र बर' बुंदों बिथाङा आंखौ लोगो हमनो फैथो फय सिखायना हरनो आं बेखौ बबे कलेजाव फरायना अफिसार जानाय बियो बिनिखायनो बुंनाय जादों आङो जे बिथाङा सासे बिअ ब्लक अफिसार जानायनि खुनु लायगानो गैया बिथांनाव जेबो गैया बिथांनाव गोबोरसो दङ खारन दिनै जोङो सनितपुरनि बर'फ्रा बिटिसि एकर्ड जालांबाय बिएसि एकर्ड जालांबाय बेवहाय जोङो खेबनै एकर्डआवबो थालांनो बेसेबां हाराखास्ति जादों जेब्लासिम केन्द्रीय आरो रायजोआव कंग्रेसआ रायजो जाबाय सोलिबाय दंमोन बै समाव हाग्रामानि सरकार दंमोन बिटिएडिआव अब्ला बे सनितपुराव थानाय बर'फ्रा मा हालोदाव दंमोन बिथाङा मिथिगौना मिथियामोन माला सोरांगोन माला मोनागोन बिनि खुनु उदिसानो गैया फुंनिफ्राय मोनाजासिम मोनानिफ्राय फुंजासिम जिउआ जोंजों लोगोसे दंफानो हागोन ना हाया लाखिनो हागोन ना हाया खुनु गेरेन्टियानो गैयामोन सोरबा सासे बिफाया सोरबा सासे फिसाखौ लानानै मोनसे सिमां नुनो हायामोन दिनै भाग्यआ मोजां प्रमद बर'मोन बायदि सासे लिडारा बोरैबा जोंनि गेजेराव फैनानै बिटिआर एकर्डखौ खालामनायनि उनाव दिनै रायजो आरो केन्द्रआव बोरैबा बिजेपि गभर्नमेन्टआ फैनायनि उनाव बे सनितपुर आरो बिस्वनाथनि मानसिखौ एसेबाबो रेहाय होबाय बे खोथाखौ बिथाङा मिथिया नामा जायनि जाहोनाव दिनै बिथाङा सनितपुर बिस्वनाथनि बर'फोरखौ बिटिआर हाबनायनिफ्राय बाजादों मानो बिथाङा मा जोलैनि मानसि बर' मा जानो बिथाङा ब्रह्म टाइटेलनि मानसि जानो बिथाङा हायर लानाय मानसिसो आं सानो बिथाङा जुदि बिथाङा जुदि पलिटिकेल लिडार नङाब्ला पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौनो मिथिया पलिटिक्सआ मा बुस्थु बिथाङा बेखौ मिथिया आंथ' सिखायनो फैदो बिथाङा सासे पलिटिकेल लिडारा माबायदि जानांगौ बेखिनि नलेज बिहा गैया जायनि जाहोनाव बिथाङा गाव गावनि बिफानि सम्पति बायदि खालामना लादों मानो सनितपुरनि बर'फ्रा बिस्वनाथनि बर'फ्रा बिटिआरआव हाबनो बिथांनि बिफानि माबा मोनसे सम्पति खहा जादों ना बिथांनि माबा मोनसे प्राइभेट माबा प्रपार्टि नस्थ' जादों नामा मानो बिथाङा बिदि खरस जादों बिथाङा जुदि हसाके जुदि बिथाङा पलिटिकेल खालामनानै जानो गोसो दंब्ला खमसे खम पलिटिकेल फिल्डआव माबायदि जानांगौ माबायदि लिडार जानांगौ बेखौ सिखायनो थाखाय फैथो टिउसन लानांगौ आं सिखायना हरनि बिथांखौ दिनै बिथांमोना उबुल थुबुल सोरबा हाग्रामाजों सोरबा दैदेन जानानै उबुल थुबुल जागोन नामा 17 बोसोर आखायाव स्कप मोनदोंमोन रायजोखौ कनभिन्स खालामनायनि 17 बोसोरावनो जाजोबना लाबाय गावनि केरियार लाइफ केरियार आरो मा लुबैदों दिनैनि बर'खौ बुरबक सानना लाबावदों नामा बिथांमोना माबा मोनसे नंखाय बाखाय बाथ्रा फोसावब्लानो बे दिनैनि बर'फ्रा बिथांमोननि भइसआव जों माने आवबा जागोन एसेबां बुरबक
जोंथ' एसेबां बुरबक नंलिया दिनैनि बर'फ्रा चेन्जआव फैबाय गतिके बिथाङा सोलायनांगौ जुदि बिथाङा पलिटिकेल लिडार जानायनि सिमां दङब्ला इयुनाव भबिष्यताव बिथाङा सोलायथो आरो बे स्पेसखौ बिथाङा उथायना लाथो बे बिषयाव गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोम मावगिरि आरो लोगोसे नायगिरि साफ्रोमनिसिम जों सनितपुरबासि एबा दिकेजुलिबासि जानानै जोङो जोंनि गोजोननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोदों। बिसेस बे बिषयाव जोङो नुनो मोनदों मोनसे मिडिया माबानि गेजेरजोंहा बिथां ब्रह्म बिथाङा जितु बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव गोदाव सोराव बखिलाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जों बिसेस गोबां खोथा जों जेबो बुङा बिथांखौ जों खावलायदों बिथाङा बिदि गोदाव सोराव माने बखिलाबाय थानायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ जिहेथु जोङो मोनसे गोबां सैसोनाय गोबां संग्रामनि गेजेराव जों गोबां खोमानाय आरो गोबां बेबायदिनो जोंनिफ्राय जों चेक खालामनायनि गेजेराव दिनैहाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों मोनसे आसा खालामनो हादों बे जाबाय जोंनि सिमा बारायनाय जेरावनोखि जोंनि सिमां गोबां मुंख्लं गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बा जों गोबां जोंनि बर' बिसाफ्रा सैनांनायनि गेजेरजों दिनै जिथु मोनसे मोन्थायखौ मोननो थांगासिनो दङ बे मोन्थायखौ मोननो थांनाया जोङो नैबे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नुनो मोनदों। मानो होनबा जों मिथिगौ बिएससि आरो बिदिनो बिटिसि जानानै थांबाय बेफोराव जों सनितपुरबासि हिसाबै गोबां खोमादोंमोनब्लाबो मोननो गोनां दंमोनब्लाबो जों बेनिफ्राय जोङो बन्सित जानानैहाय दिनै जितु बिटिआरनि एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे आसा खालामनो हादों बे जाहैबाय जोंनि सिमा बारायनाय आरो जों बेबायदिनो नुनो मोनदों मानगोनां प्रमद सारनि दैदेननायाव बा बिदिनो एबसुनि दैदेनगिरि मानगोनां प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारमोननि दैदेननायाव बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बा बेबायदिनो माखासे मा होनो अर्गेनाइजेसनफोरनि दैदेननायाव बा डिमान्ड बायदियै दिनैहाय जितु आसा दङमोन बे आसाया दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नुजाथिनो थांगासिनो दङ आरो जों बेबायदि नुनो मोनदों। फार्स्ट फेज हिसाबै दाख्लै माखासे 47टा गामिया हाबनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। बे जाहैबाय जोंनि सनितपुरबासि एबा गफुरबासि हिसाबै मोनसे गिदिर माने मोनसे मा होनगोन जोंखौ साक्सेस बा जों मोनसे आसाखौ जोङो मोनफुंनो थांगासिनो दङ आरो दा जों खोनानो मोनदों माखासे थाबावनाय बाखि जिथु माबाफोर गामिफोर बा सोसनजानांगौ गामिफोर जों बर' एरिया जिथु माबा दङ जिथु एग्रिमेन्टनि जिथु माबा बायदियै सोसनजानो गोनां बेफोर सोसनजानायनि लामायाव थांगासिनो दं। ओंखायनो जोङो खावलायदों जिथु बिटिआर बे बिटिआर एग्रिमेन्ट जिथु एग्रिमेन्टनि गेजेरजों जि खामानि देरसिन जोंनि बर'नि जिथु लुबैजानाय जिथु मुंख्लंफोरनि थैनि जिथु बेसेन दिनै बे जाफुंसारनायाव थांगासिनो दङ। बेनिखायनो जिथु गोदाव सोराव बखिलाबायनाय बिथां ब्रह्म बिथां बिअ बिथां जिथु जोङो नुनो मोनदों निउस पर्टेल मिडियाफोरनि गेजेरजों बे जिथु माबाखौहाय सावना गारनो नागिरनाय बा गावबायदि जुदि साथाम साब्रै मानसि थायोब्ला दिनै बेखौ माबा खालामनो हागौमोन होननानै बिथाङा दिनैहाय बखिलाबाय थादों। बेफोरबायदि नंथारै बिसय जिथु बखिलाबायनाय बिनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ होननानै जोङो सनितपुरबासि हिसाबै जोङो बिथांखौहाय हकियनि एबा जोङो खावलायहरनो लुबैदों बिथाङा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोङो खावलायदों दिनैनि बे निउस मिडियानि गेजेरजों जों खावलायनो लुबैदों बे जाबाय जोंनि जिथु सोसन जाबावनांगौ माखासे गामिफोर जिथु एरियाफोर जिथु हाबबावनांगौ दं बेखौहाय जाहाथे मावथि बिथांमोना बा जोंना प्रमद बर' सारमोना जाहाथे दिपेन बर' सारमोना जाहाथे बेखौहाय जेसे हागौ इसिबाङै बिभागीय हिसाबै नाजाथाबनायनि गेजेरजोंहाय दा जेरै खस्थ' खालामनायनि गेजेरजों जिथु खामानिखौ मावफुंदों बेबायदि मावफुंगोन होननानै जोङो जोंनि बे दिकेजुलि बासि हिसाबै बा जों सनितपुर बिस्वनाथ बासि हिसाबै जोङो बिथांमोननि सायाव बे बिसयफारिखौ जोङो खावलायहरनानै दिनै नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनानै जोंनि बिबुंथिखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय
पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा गोख्रों सोंखारिदों।